जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना बिपिएफ आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं बिपिएफनि नेतामोन दा इउपिपिएलआव फैबाय नालाय इउपिपिनि नेता जाबाय आङो बे जाहैबाय बाथाबारि गामिनि बेवहाय जोंनि बिपिएफ आंखौ समर्थन होग्रा माखासे मानसिफोर दङमोन दा बिसोरखौनो हुलु हुला गामि एसे हल जों सोजोबबाय 19टा परियाल 19टा न'खर बिथांमोनहा दिनै इउपिपिएलआव आंजों जगदान जाफाबाय सारखौ माने बिपिएफनि गोबां दैदेनगिरिया बुङो माने इउपिपिएलआव बिथाङा जेबो फ्लट मोननाय नङा मोनसे डास्टबिन बायदि बाहायगोन जोंथ' गावजों गाव बिदिनो बुंलायखायो बे जाहैबाय प्रपागान्डा आंखौ डेमेज खालामनानै जोंनि फुराना बिपिएफ आंनि लोगोफोरखौ बोरै हमथानो हागोन बिनि स्ट्रेटेजि खालामनानै बेखौ प्रपागान्डाखौ होदों आंलाय मानो डास्टबिनाव थांनांगौ जाखो आं बिपिएफनि नेतामोन दा इउपिपिएलआव फैबाय नालाय इउपिपिनि नेता जाबाय आङो आरो जोंनि माकसादालाय माथो जोंहा समाज सिबिनांगौ खामानि मावनांगौ रायजो राजाफोरजों ज' थाफानांगौ बिसोरनि सुख दुखखौ जोङो नायनांगौ मेइन इस्युआथ' बेसो देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन